विवेकानन्दआ सासे जोबोद मोनथिनो लुबैसुला इन्टेलेक्चुएल गथ'मोन। बियो खालि 18 बोसोर बैसोनिल'मोन। सोंथिजों बुंफबनाय, बियो गासैबो सोंथिनि थाखाय मोनसे थार ओंथि गोनां फिननाय नागिरोमोन। सानसेखालि बियो रामकृष्णनि खाथियाव थांनायसै आरो सोंनायसै दि नोंथाङा गासैबो समावनो इसोरनि खोथा सावरायबाय थायो। इसोरा बहा दङ आंनो फोरमान दिन्थिनो हागोन नामा? रामकृष्णआ जोबोद गुरै गोसोनि सुबुंमोन। बियो लेखा फरायनाय सुबुं नङामोन। बियो सासे रहस्यबादि सुबुंमोन। बियो विद्वान नङामोन। बियो बुंनायसै दि फोरमाना आंनो। रामकृष्णआ बुंनायसै दि आं बे बाथ्रानि फोरमान दि इसोरा दङ। विवेकानन्दआ मोनथियामोन दि मा बुंनांगौ, मानोना बियो बिनि थाखाय जाम्बानि फोथायनायसोमोन। बियो मोनसे गोथौ सान्थौनि फिननाय मोनगोनखौ मिजिं खालामदोंमोन, जेरै इसोरनि फोरमान बायदियै लाइफांनि देरनाय, ग्रहफोरनि सोरगिदिं गिदिंनाय। नाथाय रामकृष्णआ बुंनायसै दि आंनो फोरमान इसोरादि दङ होनना। जेरैबादि आं दङ बियो मोनसे फोरमान। विवेकानन्दआ बुजियासै मा बुंनांगौ आरो बियो गिदिंलांफिननायसै। सानथामनि उनाव बियो फैफिननायसै आरो सोंनायसै, जागोन दे, नोंथाङा आंनो इसोरखौ दिन्थिनो हागोन नामा? रामकृष्णआ सोंनायसै, नोंनाव जानो इसोरखौ नायनो हानायनि साहस दङ? बियो सासे साहस गोनां गथ'मोन। बियो बुंनायसै दि औ हागोन होनना, मानोना बे सोंथिया बिनि गोसोआव उसुखुथु खालामगासिनो दंमोन। अब्ला रामकृष्णआ विवेकानन्दनि बिखायाव गावनि आथिंखौ होनायसै। अब्ला विवेकानन्दआ समाधिनि बबेबा गोथौ दखरसे खनायाव सहैनायसै, जेराव बियो गोसोनि सिमाजों बेंजानानै दङमोन। बियो 12 घन्टासो सम बेनिफ्राय बाहेरायाव फैयासै, आरो जेब्ला बियो गावनि बौद्धिक मोन्दांथियाव फैयो, अब्ला बियो जेब्लाबो बै विवेकानन्द जानानै थायासै। बे मोन्दांथिया बिखौ अरायनि थाखाय सोलायनानै होनायसै। बियो बै दिननिफ्रायनो गावनि जिउआव जेबो नैथि सोंथि सोङासै।